Halo लोगोफोर नै जोंना मटर स्टार्ट होदों लागाव लुकाव उखुन्दैया होबा जोंना मेसिनजों लागाव Lukau, tangannya. Dari kopiau nih, dinding. Tahu dengar na? Ini bisa kali ya? Bina. Raja. Dale, copia. Jangan dikurangnya, bikin kurangnya nih. Wah, tinggi nggak singgung.
बै जरजों लाबानो जायोमोन एसे लाखिबाय दायो नै रुमाव जोङो दायो जों आदारल' होसिगोन नावआवहाय जोंना नै आदारल' होनाया जाबाय थांनोसै दानिया औवा गोदोगोन नामालै गद गैयालै गोदोनोबो हागौ बे थाव टेंकिया दम माबाबाय थायोलै गिदिंबाय थायो साइड माबा गैयाना आंना स्टार्ट होदो दै हाबगोन नामा बोनो हागोन आरो बेयो पहुंच गया रे हम लोग का जगह पहुंच गया अभी दाना निकलना है हम लोग आ गए हेलो लोगोफोर भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय नायनानै मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय भिडिअखौ आरो लाइक खालामनो दाबावगार आरो जेसेबां हायो लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय दे बाय बाय लोगोफोर